खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अनानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं मैया IPS दिगन्त बराया आसामनि पुलिस कमिशनार हिसाबै गुवाहाटीआव बिबान आजावबाय। बिबान आजावनाय बिबुंथियाव बिथां दिगन्त बराया बुंदों दि बिथाङा आसामनि सुबुंफोरनि थाखाय गाहाम हाबा मावगोन आरो आसामाव सोलिनाय गासिबो आयेन बेरेखा खामानिफोरखौबो फोजोबनो नाजागोन होनना फोरमायदों। मख'नो गोनांदि बिनि सिगां आसामनि पुलिस कमिशनारआ हारमित सिंमोन। नैथि रादाबाव दं बेंगालराव B.Tech फरायनो थाहैनाय फरायसुलिनि जिउ खहा। मिथिनो मोननाय जादोंदि आसामनि रङियानि पुनम मुंनि सासे फरायसुलिया बेंगालरनि श्री कृष्ण इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि मुंनि फसंथानाव B.Tech फरायहैदोंमोन आरो मैया सुक्रुबारखालि फ्लाइटजों न'आव फैनो होनना बाजार खालामनो थांनायावनो गोबारै खारबोनाय बासआ पुनम मुंनि B.Tech फरायसुलिखौ सौख्लायफैदों आरो बे फरायसुलिया जायगायावनो जिउ गारनांदों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं रिल भिडिअ खालामैनि थाखाय 4 आइजो पुलिसफोरा साख्रिनिफ्राय होखारजाबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला अजयदानि राम जन्मभूमिनि जायगायाव 4 आइजो पुलिसफोरा गावसोरनि डिउटि होनायनि समाव भोजपुरी मेथाइजों रिल भिडिअ खालामदोंमोन आरो उनाव बे भिडिअआ भाइरेल जानायनि उनाव बिसोर आइजो पुलिसफोरा SP जों साख्रिनिफ्राय होखारजादों होनना मिथिनो मोनदों। बे साख्रिनिफ्राय होखारजानाय पुलिस आइजोफोरनि मुंफोरा फारियै कविता पेटेल, कामिनी कुशवाहा, कशिश साहुनी आरो सान्डिया सिंह होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं बाइक स्टेन्ड खालामना देखायग्राफोरनि थाखाय खैफोद। एबारनिफ्राय राजा लामाफोराव बाइक स्टेन्ड खालामग्राफोरखौ आसाम पुलिसआ गोख्रों नोजोर होसिगोन होनना मिथिनो मोननाय जादों। आसामनि DGP सिंहआ आसाम रायजोनि बबेबा लामाफोराव बाइक स्टेन्ड खालामना सालायनाय नुदोंब्ला @AsamPolice मुंनि इमेल एड्रेसआव फोरमायहरनो खावलायदों। बाथि रादाबाव दं थाखो खथायाव भिडिअ बानायनायनि थाखाय होखारजाबाय 8 जन फरायसाया। मिथिनो मोननाय बादिब्ला करिमगन्ज जिल्लानि गोजौसिन फरायसालियाव बे जाथाया जादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला बारिग्रामनि जफरगड़ गोजौसिन फरायसालियाव सासे 9 थाखोनि फरायसा आरो 7 जन 12 थाखोनि फरायसुलिफोर गासै 8 जन लोगो नांनानै थाखो खथायाव भिडिअ खालामनायनि दायाव बे 8 जन फरायसुलिफोरखौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिया होखारबाय होनना मिथिनो मोनदों। साजा हिसाबै बिसोर फरायसुलिफोरा थाखोआव नुजाथिफैनो मोननाय नंला, नाथाय आनजादनि समावल' नुजाथिनो हागोन होनना मिथिनो मोननाय जादों। द'थि रादाबाव दं दुलाराय बर' फरायसा आफादनि सनितपुर जिल्लानि लक्ष्मण ब्रह्मनि गोजौ फरायसालिनि खैलाजुलियाव 50थि बोसोरसालिया जथुम्मायाव एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर'आ बाहागो लाना बुंदों दि सनितपुर जिल्लाया थाबैनो बिटिआरआव हाबगोन आरो बिश्वनाथ जिल्लानि हा-हुनि जेंना, बिटिआरनि सिमा बारायनाय आरो मुंख्लं नखरफोरनो अनसुंथाइ मोननांगौनि सायाव बिथाङा गुवारै बुंनानै होयो। मख'नो गोनांदि आरोबाव बिथाङा बिटिआरआव 6थि शेड्युलनि एरियायाव बर' रावा 1थि आरो 2थियाव असमिया राव आरो 3थियाव इंराजि राव थागोन होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनानै होयो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।